जोबोद गोजोनथाव खौरां दिनैहाय नैबे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सेसापानि होननाय गामियाव मोनसे फोथाराव जोंनि तामुलपुर जिल्लानि बानजायनायावहाय दिनै फुटबल बा जोंनिनो जोलुर बादायलायनायखौ जोङो दिनैहाय बेखेवबाय। जोबोद नाजानायनि गेजेरजों दिनैहाय जोंनि तामुलपुर जिल्लानि जेनाखि बर' माहारियारि फरायसा आफादनि टीमा दिनै बेखौहाय मोजांथारैनो बेखेवनानै होनो हाबाय। बियो दिनै जागायबाय मस्ट प्रबाबली 12 बियो फाइनाल जाहैनो हागौ। जा दिनैहाय गोबां बेबायदिनो मोननै टीमा दिनै जागायबाय। दा जोबोद नैबे फुटबल जेनाखि जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जों मोनसे मेसेजखौ जों हरनो सानदोंदि जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे फुटबल बादायलायनायखौ बा जोलुर बादायलायनायखौ मानि थाखाय लादों जाहैबाय बेनो जाहैबाय ओनसोला माब्रैला एसे उन्नति जायो आरो बेजों लोगोसे जों खौसेथियै माबोरै जों थांनानै थानो हायो। मानोना बेफोरबायदि जोलुर बादायलायनाया मोनसे स्पिरिट मोनसे टीमखौ मोनसे मिलायलायनायखौ लाबोनानै होफैयो। बेनिखायनो जों माखासे सानलायनायनि गेजेरजों जोंनि बे दिनैनि जोलुर बादायलायनायखौ जोङो तामुलपुरावनो जागायजेननोसै होननानैहाय जों सावरायनायनि गेजेरजों बेखौ जोङो जागायदों आरो जों नुनो मोनदों गोबां बेफोरबायदिनो रायजो राजाफ्रा दिनैहाय बाहागो लाफैबाय। माखासे जोंनो फोरोंगिरि महरै आलासि लिंहरजानाय बिथांमोना बाहागो लाफैदों। बेफोरबायदिनो गोबां आशिर्बादखौ बिथांमोनाबो होफैदों। बुंदों दि बेफोरबायदि बादायलायनाया जोंनि गामि ओनसोलाव जाबाय थानांगौ होनबा मा जायो मोनसे इउनिटिया जोंनि गामि ओनसोलाव आरो जों गावजों गाव हारिजों हारि गुबुन हारिजोंबो बेफोरबायदि मिलायलायनानैहाय थानाया मोनसे परिस्थितिया फैयो होननानै। सोलोंथाइ बिथिंनि खेथ्रआव नोंथांमोना माबायदि खामानि मावनो सानदों? दिनै गोबां बर' फरायसालिफ्रा फोरोंगिरि गैयिनि थाखाय थैलांगासिनो बा फरायसाफोर गैयिनि थाखाय। नंगौ नैबे स्पेसियलि फरायसानि बिथिङाव नायोब्ला जोबोद दुखुनांथाव जानानै फैदों। गोबां माखासे स्कुलाबो दिनैहाय एलपि स्कुला एमेलकेमेन्ट जानो थांगासिनो दङ। मानो होनना बुङोबा बर' मिजिंनि जेनाखि गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनाया सात्रफ्रा खम जादों। जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै मोनसे जों थोंजोङै सरकारखौ जों बुंनो सानो जोंनो कुवालिटि इडुकेसनखौ जोंनो नांगौ जानानै फैदों। मानो होनना बुङोबा थांनाय जेनाखि सामार केम्पआव जों माखासे स्कुलखौ भिजिट खालामनानै जों नुदों। बेयाव जोंनि माखासे गथ'फ्रा जेरैबायदि फेसिलिटिसखौ नांगौ, जेरैबायदि इनफ्रास्ट्राकचारखौ नांगौ, जेरैबायदि क्वालिफाइड माखासे टिचार्सफोरखौ जोङो नांगौ, बेखौ बिथांमोना दिनैहाय मोननो हायैयाव माखासे बिमा बिफाफ्रा दिनैहाय गभर्नमेन्ट स्कुलफ्राव थिनहरनाया एसे बादा थाबाय थादों गावनि फिसाफोरनाव। मानो होनना बुङोबा जों गार्जेनफ्रा गावनि फिसाखौ मोनसे बेस्ट क्वालिटि इडुकेसनखौ जों होनो लुबैयो। दा बिनिखायनो जों खावलायो दि लेखाया जोंनि गभर्नमेन्ट स्कुल्सफ्राव टाइमलि सफैनांगौ। बेयो मोनसे जेंना जानानै फैदों आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे फोरोंगिरिफ्राबो क्वालिफाइड टिचार्सखौ जोङो जानो नांगौ आरो इनफ्रास्ट्राकचारनि बेलायाव जाहाथे मोनसे इडुकेसननि माखासे फरायनायनि इनभाइरनमेन्टआ जाहाथे स्कुलफ्रावनो फाउन्डेसन लेभेलफ्रावनो जाहाथे क्रियेट खालामनानै होयो बेखौ जोङो खावलायो। दिनैहाय नन स्टप खामानिखौ जों मावलांगासिनो दङ बिभिन्न बेफोरबायदि फिल्डआवहाय जोङो नुनो मोनदों। स्पेसियलि जों माखासे इडुकेसन सेक्टराव जों स्ट्रेस खालामदों आरो बिनि बादै जोंनि माखासे कालचार, जोंनि माखासे टेलेन्टखौ श' खालामनायाव जोङो दायो खामानिबो मावगासिनो दङ। जोङो जोंनि सिगांहाय जों नुनो मोनोमोन गोबां बेफोरबायदि थियेटार जोंनि फाव फाथिना खालामनानैहाय जों श' खालामनाय, जोंनि टेलेन्टखौ जे एक्सपज खालामनाय। दा थिग बे बिथिङाव जोङो 15 तारिखनि थाखाय 15 आगस्टनि थाखाय जोङो थागथियारि जानानै दङ। जोङो दा 30 जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौ जोङो ट्रेनिं होगासिनो दङ। बेफोरबायदिनो जोंनि माखासे सेल्फ थाखोमानाय माखासे टेलेन्टखौ जों माबोरैब्ला जों एक्सपज खालामनो हायो, जोंनि कालचारखौ जों माबोरैब्ला सास्टेन खालामनो हायो। जोंनो उइदिन बिटिसि जोंनि उइदिन बड'लेण्डल' नङा, आसामल' नङा, बुहुम नाङैनो जाहाथे जोंनि बर' कालचारखौ जों जाहाथे एक्सपज खालामनो हायो आरो जोंनि टेलेन्टखौ जों जाहाथे एक्सपज खालामनो हायो। सेन्सासनि बेलायाव जों गोबां फिडबेकखौ जों मोनबाय थादों। मानो होनना बुङोब्ला नोंगौ सेन्सासखौ जों बयबो खालामनो नांगौ। दानि एट प्रेजेन्ट जि जालांबाय थानाय सेल्फ इनुमारेसनाव जोङो जेब्लानाखि स्क्रल खालामनानै जोङो नुयो माखासे पर्टेलाव थांनानैहाय माखासे लेंगुवेज अपसनाव जेब्ला जों थांनानै नायो जोबोद दुखुनि बाथ्रा। जेब्ला लेंगुवेज अपसनाव जों थाङो बेवहाय जों आसामाव आसामिसखौल' जों नुनो मोनदों। नाथाय दुखुनि बाथ्रा बेनोदि जोंनाबो रावा बर' रावा दिनै 8th शेड्युलाव हाबनाय राव आरो आसामनिनो मोनसे अफिसियेल लेंगुवेज। जेब्लानाखि जों स्क्रल खालामो गावनि अन भाषाखौ जों थुनो थाखायहाय अब्ला जों दिनैहाय जों जोंनि भाषाखौ जों मोननो हायाखै। दा रावा जुदि गैयाब्ला जाथिया माब्रै सिनाय जानो? रावजोंसो जों गावनि जाथिखौ जों सिनायथि सिनाक्तखौ जों होयो।
नाथाय दुखुनि बाथ्राया बेनोदि बेफोरबायदिया दिनै नुजाथियाखै। राव गैयाब्ला जाथिया थांनानै थानो हाया। बेनिखायनो आङो खावलायो जोंनि माखासे माहारियारि आफादफोरखौबो माखासे पलिटिशियानफोरखौबो जों खावलायनो हास्थायदों। जाय बिथांमोना बेफोरबायदि सेन्सास खालामनायाव बिबानगिरि मोनदों बा दायथ'फोर मोनदों बेफोरखौ एसे नोजोर बोनाया मोजां। आरो बेजों लोगोसे जोङो ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों गोबां बे सेन्सासनि सायाव धोरोमखौ लानानैसो नारा नाथा खालामबाय थादों। धोरोमा जातिखौ आइडेन्टिफिकेसन होआ। धोरोमाव बयबो मिक्स धोरोमै मिक्स कालचारनि थायो धोरोमाव। दा धोरोमा मोनसे ससाइटि बा मोनसे जातिखौ मालाबाबो सिनाक्त होआ। नाथाय भाषा होयो, लेंगुवेजआ होयो, रावा होयो। दा बेनिखायनो बेफोरखौ नायनानै जोङो खौसे जानानै बे रावनि सायाव जेनाखि पर्टेलाव जोंनि बर' रावा गोमानानै दं बेखौ नोजोर बोनानै बेवहाय जों जयै मावनाया गाहाम। दा बेनिखायनो जोङो खावलायो दा नैबे सेन्सासाव जेनाखि खालामबाय थानाय लेंगुवेज अपसनाव बर' रावखौ सोसनजानो जोङो खावलायो। दानि जाबाय थानाय सेन्सासाव जाहाथे थाबैनो बर' रावा सोसननानै जों बर'फ्रा जाहाथे गावनि रावखौ 8 शेड्युलाव हाबनाय रावखौ जों जाहाथे सेलेक्ट खालामनो मोनो। फिसाफ्रा गासिबो गुबुन बिजोङाव फरायनाय बेफोरनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंनो सानो नामा? नोंगौ जोङो नुदों गोबां जोंनि माखासे बिसाफ्रा बांसिनानो प्राइभेट स्कुलफ्राव जों हाबनायखौ जों नुदों बा गुबुन गुबुन मिडियामाव जों हाबनायखौ नुदों। मानो होनना बुङोबा बयबो दानि जुगाव मोनसे क्वालिटि इडुकेसनखौ लुबैयो। बे क्वालिटि इडुकेसनखौ लुबैनायजों लोगोसे गुबुन प्राइभेट स्कुलफ्राव गुबुन मिडियाम स्कुलफ्राव हरनांगौ जानानै फैयो। मानो होनब्ला नैबे कम्पिटिसन जुग। बे कम्पिटिसन जुगाव जों बेफोरबायदिनो क्वालिटि इडुकेसन गैयैयाव जों गावनि फिसाफोरखौ जों बोरै हरनो। आजिखालि जों नुदों जाय मानसिफ्रा मिनिमाम लेबार वेजेस खालामो डेलि इनकाम बेफोरबो खस्थ' खालामनानैब्लाबो दिनैहाय प्राइभेट स्कुलाव हरनांगौ जानानै फैदों बा हरनो लुबैदों माखासे क्वालिटि इडुकेसनखौ नागिरनानै। नंगौ फुटबला जोंनि मोनसे वान अफ द मस्ट पपुलार गेम होननानै जों मिथिगौ। आरो नैबे फुटबला बे जालांबाय थानाय देग्लायबो जादों फुटबला दुरान कापआ जों गुवाहाटियावहाय जों गोबाङैनो नायनो थांदोंमोन। जों नुदों जोंनि बड'लेण्ड FC जों आरो नर्थ इस्ट FC जोंहाय गेलेनायखौबो जों नुनो मोनदों। दा बेफोरबायदि गेमा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जालांबाय थानांगौ। आरो जिनाखि बादायलायहैदों बेवबो जोंनि बड'लेण्डनि टिमानो थांदों बादायलायनोहाय। दा बेनिखायनो जों खावलायो दे बेफोरबायदि गेमाव बेफोरबायदि गेलेनायाव बे बिथिङाव जोंनि साथ्रफ्राबो एक्टिभ बाहागो लानांगौ बा जोंनि बड'लेण्डनि ओनसोलाबो एक्टिभ बाहागो लानांगौ। मानो होनना बुङोबा बड'लेण्डखौ फोसावनांगौआ जोंनि रोंगौथिखौ फोसावनांगौआ जोंनि खेलानिफ्रायबो जोङो आवगायनो हायो। जोङो सासे टप प्लेयार जानो हायो। जोङो दिनैहाय डिस्ट्रिक्ट प्लेयार जादों। सानसे समाव स्टेट प्लेयार जाहैगोन, नेसनेल प्लेयार जाहैगोन। नेसनेलनिफ्राय जों मोनसे इन्टारनेसनेल प्लेयाराव जोंनि बर'निफ्रायबो जोङो नुनो लुबैयो।